लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो फ्लिपकार्टनि मोनसे इम्परटेन्ट फिचार्स खोन्थानो नागिरदों। बेनो जाहैबाय नोंथाङा जुदि फ्लिपकार्टआव माबाफोर बुस्थु बायनोबा नोङो एडभान्सआव फैसा होआलासिनो बायग्रोनो हायो। बेनि उनाव फैसा मोनखांबा नों पे खालामनो हायो। बेनो जाबाय फ्लिपकार्ट पे लेटार। बेखौ एक्टिभ खालामना ला लोगोफोर जुदि नोंथाङा फ्लिपकार्टनिफ्राय प्रडाक्ट बायोबा बेखौ बबाव मोनगोन होनबा फार्स्टआव फ्लिपकार्टआव थां। फ्लिपकार्टआव थांनानै एकाउन्टआव थां। ओमफ्राय नैबे पे लेटार होननाया थुना हो। नैबेहायनो लोगो नोङो बेखौ नोंनि पान कार्ड आरो आधार कार्ड होनानै एक्टिभ खालामनानै ला। होमबानो नोङो 40,000 सिम क्रेडिट मोनगोन आरोना लोगोफोर। आरो नोङो एडभान्सआव मबाइल जेखिजाया बुस्थु जेखिजाया प्रडाक्टखौनो नोङो बायग्रोनो हागोन फैसा होआलासिनो। आरो फैसा मोनखांनायनि उनाव नों पे खालामनो हागोन आरो।